आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि गोदानै बिटिआरआव सोसनजानाय गामिफोरा उदालगुरि जिल्लायाव हाबनाय लोगो लोगो गोदानै भिसिडिसि मोननो हासिगोन। गभर्नर बिथाङा नटिफिकेसन अर्डार होबाय। आसाम सोरखारनि सुरक्षा सेतु योजनानि सावस्रि फाहामथाय मावबादाखौ मासबाद बिधान सभानि सिङाव खुंफुंनाय जादों। बे मावबादायाव 18 बोसोर बैसो सिंनि सा 2000निख्रुइबो बांसिन लाइमोनफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै रौता बियाबनि एमसिएलए सरन बर' बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। गुबुन फारसेथिं बिटिसिनि गोदान मावफुं सोद्रोमाफोरनो बिफान राननायनि सोमोन्दै सरन बर' बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। कक्राझारनि तुजा ब्रह्मआ कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादनि भाइस प्रेसिडेन्ट महरै सायख'जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बृन्दाबन बर' मुंनि सासे भारतीय रौनियाया हरखाब प्रेसार स्ट्रकजों जिउ गोमानो गोनां जादों। बृन्दाबन बर'आ फुंनि समाव फिजिकेल ट्रेनिंनि थाखाय लामायाव खारबाय थानाय समावनो हरखाब प्रेसार जानानै हायाव गोग्लैदोंमोन। तामुलपुरनि कालाकुसि तितिलिगुरि गामिनि रमेश बर' आरो रुपाथि बर'नि नैथि फिसाज्ला बृन्दाबन बर'आ गावनि बिसि आरो फिसाजोखौ बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय। तेजपुराव भारतीय रौनिया फर CSR रेजिमेन्टनि NK रेंकआव साख्रि मावगासिनो दङमोन बृन्दाबन बर'आ। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि दीपिका पादुकणखौ गिबि खेबनि थाखाय मेन्टेल हेल्थ एम्बासेडर महरै सायख'बाय। थांनाय 10 अक्ट'बर खालि मिरु सावस्रि आरो नखर अनसाय बिफानआ गिबि खेबनि थाखाय फावखुंग्रि दीपिका पादुकणखौ गिबि खेबनि थाखाय मेन्टेल हेल्थ एम्बासेडर महरै सायख'बाय होननानै फोसावबाय। खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों सरन बर' बिथाङा। आं खनथाम MLA जानानै आसामनि मन्थ्रि महरैबो रायजो नाङैनो आरो बिटिसिनि EM महरैबो खामानि मावनो गोसो दङ होनना फोरमायथिदों सरन बर' बिथाङा। EMनि खोथायाथ' सोलिगासिनो दं, बयबो नाजादों, रायजोआबो लुबैदों। दा फाइनाल लिस्टआ जेब्ला ओंखारगोन अब्लासो बुजिसिगोन आरो। बेराफारसेथिं नोंथाङा स्टेटआव फैबाय थानाय MLA इलेक्सनाव देरहानानै स्टेटआवबो मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार बेबो सिमां दङ। जिहेथु खननै MLA जाबाय, दा खनथाम जागोन। खनथाम MLA जानानै मन्थ्रि मोनोबाथ' निस्सय मावगोन, मावनो गोसो दङ। फुरा रायजो नाङैनो खनसे खामानि मावनो मोनसे गोसो दङ आरो। बबेखौ साबसिन बायदि मोनदों? मोननैबो मोजां, आसाम हिसाबैबो मोजां आरो नैबावथ' BTC होनोब्ला गावनि लकेलावनो खामानि मावनो मोनसे सुजुग बियो। मोननैबो मोजां आरो। EMनि खोथायाथ' सोलिगासिनो दं, बयबो नाजादों, रायजोआबो लुबैदों। दा फाइनाल लिस्टआ जेब्ला ओंखारगोन अब्लासो बुजिसिगोन आरो। बेराफारसेथिं नोंथाङा स्टेटआव फैबाय थानाय MLA इलेक्सनाव देरहानानै स्टेटआवबो मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार बेबो सिमां दङ। जिहेथु खननै MLA जाबाय, दा खनथाम जागोन। खनथाम MLA जानानै मन्थ्रि मोनोबाथ' निस्सय मावगोन, मावनो गोसो दङ। फुरा रायजो नाङैनो खनसे खामानि मावनो मोनसे गोसो दङ आरो। बबेखौ साबसिन बायदि मोनदों? मोननैबो मोजां, आसाम हिसाबैबो मोजां आरो नैबावथ' BTC होनोब्ला गावनि लकेलावनो खामानि मावनो मोनसे सुजुग बियो। मोननैबो मोजां आरो। बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथाङा माखासे गोनां बाथ्रा फोरमायथिदों। जाय मानसिया गसाइखौ खर' गंग्लायनानै खुलुमनो हाया बियो गोसोआव अहंकार दङ होनना फोरमायथिदों मेन्देला ब्रह्म बिथाङा। कक्राझाराव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया खौरांगिरि मेल लानानै माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। नायदों बे BPFनि इलेक्सन मेनिफेस्ट'आव मा लिरदों बेखौ आं नायदों। आं बेखौ ससियेल मिडियाआव नुदों। दा बेयाव मेनलि ओरै लिरदों, आं बेखौ खोन्थाग्रोसै। BTCआव थानाय कच राजबंसि आरो आदिबासि हारिसाखौ ST प्लेन महरै सिनायथि होनायनि थाखाय BTC खुंथाया एसेयावनो गनायथि होना मिरु सरकारनिसिम दैथायनाय बिथांखिनि सायाव हानजानि मददआ इयुनावबो थाबाय थागोन बेखौ लिरदों BPFआ गावसोरनि इलेक्सन इस्ताहाराव। बेयाव बुंनाय जादों थारमाने जे कच राजबंसि आरो आदिबासिनो
जा बिसोरो प्रप'जाल लिरना हरबाय जे बिसोरखौ एसटि होनायनि सायाव आगोलाव मा लिरामोन दा बे लिरनायनि जायनाखि गावसोरनि लिरनायनि जायनाखि सापर्ट मदद बे मददआ थाबाय थागोन होननानै बेयाव लिरनाय जादों दा बेखौ नायोब्ला जोङो बिदिब्ला बिसोरो मा लिरामोन बे बै गुदिनि बिसोर लिरना हरनायखौसो जों नागिरनांगौ जायो जे मा लिरना हरामोन बिसोरो बे राजबंसि आरो आदिबासिफोरखौ एसटि खालामनायनि सायाव बिसोर मा लिरना हरामोन बेखौ जों नागिरनो गोनां जायो मा लिरमाना बिसोरो दा बेखौ नागिरनानै आङो बिपिएफनि नेताफोरनाव सोंहरनाय जाबाय आं इमानुएल मुसाहारिनावबो बिपिएफनि सेक्रेटारि बेनावबो सोंनाय जाबाय आरो मनेस्वर बर' बेनावबो सोंनाय जाबाय दा बिनिफ्राय आं खबर मोननाय बायदिब्ला बिपिएफआ 2008आव भारत सरकारनो मोनसे लिरना हरदों बे जाबाय जे थाखानाय जायनाखि ट्राइबेलफोरनि खुनु खथि खालामाजासे कच राजबंसि आरो एसटिखौ जुदि आदिबासिखौ जुदि एसटि बानायोब्ला जों बेयाव मदद खालामगोन जों बिनि सायाव बिर'धि खालामा होननाय बिदि मोनसे प्रस्ताबसो लिरना हरदों बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों आं बिथांमोना मिथिदों दा बेनि बादै आंनाव बे गुबुन मोनसे बिसोरनि आगोलाव हरनाय रेकर्ड गैया दा बिदिबा क्लियार जे थाखानाय ट्राइबेलफोरनि जायनाखि खथाफोर मोनथायफोर बे मोनथाया खथिया जासे कच राजबंसिफोरनो आरो आदिबासिफोरनो एसटि होनायाव बिपिएफआ बादा गैया जों मदद खालामगोन बेखौ होननाय जाबाय नैबे माबानि गेजेराव जायनाखि इलेक्सन इस्ताहार बेखौ बुंनाय जाबाय बे रोखा जाबाय दानिया फैदो जे राजबंसि आरो सावथाल बा 6 जन'गोष्ठीफोरखौ जे जोङो माबे समाव बिसोरखौ एसटि जाहोनांगौ होननानै बुंबोआ दा बेखौ जों एसे नायनि दा जों नुदों दा बे 6 जन'गोष्ठीखौ आसामाव एसटि होनांगौ होननाय बाथ्राया दिनै राजनितिनि मोनसे एजेन्डा बायदिल' जाबाय पार्टिफ्रा आफादफ्रा बिसोरनो एसटि होनांगौ बुङो बयबो बुंगासिनो दङ दा खिन्थु एसटि होनाय जायाखै दा सोर आफादा बिसोरनो एसटि होनांगौ होनना बुंदों दा बेखौ आं एसे फारि खोन्थालांनो सानदों दा नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रिजलिउसन बे 19/6 मार्च मासनि 2006 19 तारिख मार्च 2006आव बे लिरनाय बे बड'फा हाउस बे बागानजों थानाय बेनिफ्राय लिरदों बेखौ लिरदों रोनगोरा नार्जारि ओमफ्राय बे लिरदों आक्रासनि प्रेसिडेन्ट बिश्वजित रय बिसोरो आक्रासजों जयेन्टलि मिटिं जादों बे जयेन्ट मिटिं जानायाव बेयाव मोनसे प्रस्ताब लादों बिसोरो बे प्रस्ताबा जाबाय नैबेयाव आं फरायना होनि रिजलिउसन नम्बर 2 आव लिरदों बेयाव ASU is in favor of the solution of the Koch Rajbongshi scheduling issue as ST under the separate category without affecting the rights and privileges of the existing ST of Assam. माने कच राजबंशिनि एसटि जानायखौ बिसोरबो माने लुबैयो बिसोर बिनि जानाय समस्याखौ समाधान खालामनानै लुबैयो होननाय जादों दा बिसोरनि एसटि खालामनायाव जाहाथे जायनाखि थाखानाय एसटिफोर बिसोर एफेक्ट जाया खथि जाया बिसोरनि मोनथायाव खहा जाया बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बिसोरनि थाखाय आलादा मोनसे माने प्रिभिलेज होनांगौ बे बाथ्राखौ बे बुंनाय जादों आरोखि आलादा केटेगरियाव सोनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा अदेबानि बेयाव बुंनाय जाबाय खोथाया खुला जे राजबंशिफोरखौ एसटि होनायाव एबसुआबो आपत्ति गैया माथ्र जादों मा जे एसटि होयोब्ला जाहाथे थाखानाय एसटिफ्रा जाहाथे खथिया बेल' माने एसटि जानांगौ बिसोरबो बेखौ बुंनाय जादों आरोखि दा बाथ्राया बेयाव जादों दा जोङो एसटि बानायोब्ला उइदाउट एफेक्टिं होननाय बाथ्रा थाया आरो एसटि बानायोब्ला अबेबा मोनसे थाखानाय जाथिया थाखानाय एसटिया खथि जाया बेबो नङा एसटि जायोब्ला खथि जाखागोन एसटि माने एसटि